बाय गिबि गिबियावनो आङो बिटिआर हालामनि गासै रायजो राजासिमनि आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। दिनै जोंनि प्रमद बर' सार आरो इउपिपिएल दोलोनि सायाव बिपिएल दोलोआ जाबायदि बाथ्राफोरखौ बुंबाय थादों जों जोबोद दुखु मोनदों। मानो होनोब्ला जोंनि प्रमद बर' सारा माने बर' हारिखौ फानना जानाय आरो माने बिटिआरखौ फानना जानाय बाथ्राखौ बुंनायनि थाखाय जों जोबोद दुखु मोनदों। प्रमद बर' सारा बर' हारिनि थाखाय जाबायदि खामानि मावबोबाय बर' फरायसा आफादाव थानानै आरो बेफोरबायदि मानसिया आरो बर' हारिखौ फानना जागोन होनना बुंनाय बाथ्रा मोनसेया बिथांमोननि थाखाय बहुत गोरोन्थि बाथ्रा जादों। आरो लोगोसेयावनो जोंनि प्रमद बर' सारा राजनितिकआव फैनायनि गुबै जाहोनानो जाबाय हाग्रामा महिलारि सारजों दैदेनजानाय बिपिएफ सरकारा जाबायदि खामानिफोरखौ मावदोंमोन बिटिआरखौ खुंनाय समाव बेफोरखौ नुनानै माने जोंनि प्रमद बर' सारनि गोसोआव मोनसे गाबखांनाय फैदों। मानो होनोब्ला बे हाग्रामा महिलारि सारा जे बिपिएफ दोलोआ बिटिआर सरकारखौ सोलिबाय थायोब्ला सानसे समाव बर' हारि आरो बिटिआराबो मोनसे समाव माने गोग्लैसोना थालांगोन। बेखौ नुनानै बिथाङा माने दुखु मोनदों मोननानै आरो बिथाङा बर' फरायसा आफादखौ दोनथ'नानैबाबो माने राजनितिकआव आगान होनो गोनां जादों। आरो राजनितिकआव फैनाय लोगो लोगोनो बिथाङा राजनितिकआव फैनाय लोगो लोगो इलेक्सननि सिगाङाव जाबायदि बाथ्रा होदोंमोन बै बाथ्राफोरखौ दिनै लासै लासै मावफुंगासिनो दोङो। आरो ओमफ्राय बिथाङा आरो इलेक्सननि सिगाङाव जाबायदि आइजो माहारिनो बाथ्रा होदोंमोन जे माने 75,000 रां होगोन सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो बे बाथ्राफोरखौबो दिनै नै दा बावैसो जाफुंसार होलांगासिनो दोङो। गिबि गिबियाव जोङो 25,000 रां होदों आरो बिनि उनाव आरो 25,000 मोनथाम स्टेप खालामनानै 75,000 रांखौ माने होनायनि थाखाय आखायाव लादों। आरो बिथांमोननिफ्राय जों माने बाथ्राखौ खोनानो मोन्दों जे 25,000 रांखौ होनानैखि बिसोरो बेयावनो फोजोबगोन होननानै बुंदों किसुमाना, खिन्थु बे बाथ्राया नङा। जों मोनथाम स्टेप खालामनानै होनायनि थाखाय आखायाव लादों। आरो लोगोसेयावनो जोंनि प्रमद बर' सारा जोंनि बिटिआर ओनसोलाव गोग्लैसोना थानाय गोरिब गुन्द्रा न'खरनि रोंगौथि गोनां फरायसा फरायसुलिफोरखौ माने आवगायलांहोनो थाखाय सोलोंथाइ बिथांखौ जौगाखांहोनायनि थाखाय बिथाङा माने बहुत मोजां मोजां खामानि आखायाव लादों। जाय माबानि थाखाय जों दिनै गोरिब गुन्द्रा न'खरनि रोंगौथि गोनां फरायसा फरायसुलिफोरा माने फ्रि कचिंनिबो सुबिदाखौ मोननो हादों। जाय कचिंनि गेजेरजों जोङो दिनै डक्टर इन्जिनियार IAS IPS जानायनि सिमां नुनाय बेफोरखौ माने जाफुंसार होनो हागोन होननानै आं सानो। आरो बेफोरबायदि कचिंखौ लानो थाङोब्ला दिनै गोबां फैसानि दरकार जायो, जायनि थाखाय माने जों गोरिब न'खरनि बा गोरिब गुन्द्रा न'खरनि मानसिफोरा माने गथ'फोरा गोसो थासेयावबो माने बेफोरखौ माने होनो हाया। बिनि थाखाय गथ'फोरा जाय अफिसार IPS UPSCनि माने कचिंखौ लानो थाङो बेफोरखौ माने हाया जायो। बेफोरबायदि मोजां मोजां माने आसुनि लासेयावबो माने अनसुंथाइ होसेयावबो जोंनि प्रमद बर' सारखौ जाबायदि बाथ्रा बुंदों इउपिपिएल दोलोखौ जाबायदि बाथ्रा बुंदों जों जोबोद दुखु मोनदों। नाङा दिनै हाग्रामा महिलारिनि बाथ्राखौ बुंनो थाङोबाथ' जोंबो जेरैबायदि जोंनि प्रमद बर' सारखौ लासिं सिं होननानै बुंदो थिग तेनका जोंबो बुंनो थाङोबा हाग्रामा महिलारि सार बिथांखौबो जों लासिं सिं होनना बुंनो हायो। खिन्थु जों मानसि हिसाबै जों बुङाखैमोन। दिनै जोंनि प्रमद बर' सारखौ बेबायदि बुंनायनि थाखाय जों गोबारैनो मानसिफोरा गाज्रि मोनदों आरो दुखु मोनदों। आरो बर' माहारिनि बर' बिमा जानानै बेफोरबायदि बुंनायखौ जों मोजां मोनाखै। आरो जोंनि इयुन जेनेरेसनखौ साननो थाङोब्ला बेफोरखौ बुंनो नाङा, सानै हनै बाथ्राखौ बुंनो नांगौ। जोंनि चिफ प्रमद बर' सारा दाल' नङा गोबां बहुद बोसोरावलागै साननानै दङबा जोंनि हारिखौ माबोरै मोजाङै लांगोन, जनगोष्ठीखौ माबोरै मोजाङै लांगोन। दिनै जोंनि बिटिआर सुक्ति जानायनि उनाव प्रमद बर' सारा जेरैबायदि मोजां लामाजों आगान सुरबोदों, रावदोबो नांलाय खमलाय गैयै मोजां साफ्रोमबो गासैबो जनगोष्ठीजोंनो मिलायनानै सोलिबोनो हानायखौ मावदों। खिन्थु जों बिपिएफनि दिनाव बेसेबां गुन्दुगुल सोरबाबा जिउ गारनांदो, सोरबाबा मोजां फरायसाफोरखौ सोरबा फुथारदों, मोजां लिडारखौ फुथार जानायखौ नुनो मोन्दोंमोन, न' खामनानै न' खावजानायखौ नुनो मोन्दोंमोन, गुबुन हारिनि मानसिफोरजों बा पुलिसफोरजों जिनाहारि खालामबोनायखौ नुनो मोन्दोंमोन। दा दिनै जोंनि बिटिआर सुक्ति जानायनि उनाव प्रमद बर' सारा बेसेबां गोजोन थासारिखौ लाबोनो हादों बेखौनो जों गोजोननाय मोन्दों। आरो गोबां खामानि मावलांगोन बिथाङा जेब्लासिमलागै जोंनि बिटिआरनि
प्रमद बर' सारा थागोन अब्लालागै जोंनि बे गासै जनगोष्ठियाबो मोजाङैनो थागोन होननानै आं सानो आरो जोंनि इउपिपिएल दोलोआ माब्लाबाबो जोङो जिरायनानै थाया आरो डाउनाव थाया बिथांमोना बुंदो जे जों बिपिएफ सरकारखौ लाबोफिनगोन खिन्थु जोङो माब्लाबो जों बिपिएफ सरकारखौ लाबोनो होआ खिन्थु जोंनि इउपिपिएलानो जोंनिया थांनानै थागोन बयबो रायजो राजाफोरा नुगासिनो दोङो गोरों गोराफोरा नुगासिनो दोङो खिन्थु सानैसो आइजोफोरा बिपिएफनि दिनाव गोबां मोनजानानै दा मोनजायैखाय इखिनि बाथ्राखौ सोंखारिनानै बाथ्रा बुंदो बेखौनो आङो बुंनो थाङो जि जोंनि प्रमद बर' सार बायदि मानसिखौ बेबायदि बुंनायखौ नोंसोरो बाङाय गोसो हमथानानै बुं बेखौनो बुंनानै आंनि बे दिनैनि बे रादाब चेनेलनिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय आरो बयनिसिमबो आं खुलुमनाय थाबाय गोजोन्थों।